हामबाय जोंनिरता दिनै मुरासिं दफानि अंगई जोंनि मेक्सेसन नुनानै नायो जे जोंनि महाराज जोंनि हाबुबाग्रा जाया नंयाखलाय जोंनि बागै सांबिधानिक सल्यूशननि बागै आप्रान चेष्टा खालाय दंखा जों बनो सापर्ट मारलायनाय बथिखे जोंबो थैनाय बथांखे जोंबो थांनाय भबिष्यतनि बागै भबिष्यत प्रजन्मनि बागै जों दिनै बनि हानो उद्धार खालायनायनि बागै जों बनो सापर्ट होनाय इमे একটা যুদ্ধ হিমান কালাই খাতা সবা খুব কঠোর থৈনানি থাংনানি চিনি লামা जों ই জায়গাও তঙ্গই চিনি হাও তঙ্গই जों কোনো রকমে আইডেন্টি খালাইমালিয়া চিনি কোনো পরিচয় চিখরিখা যে জায়গা থাঙা জায়গানো जों उनको खालायजागौ माने आबनो तुइलायनो जों इसु 19 दफा जाति पुस्तिओ जों दफा कासा जों खमुरा सिंह होदा इनके आं मुरा सिंहनि तुइफाङावबो आंनि मुरा सिंह दफानो साख्लायना मुचुकता जों जतन आरो लगेरनाय जों प्रयोजने अल्टरनेट भावे जों दल दल खालायो जतदिन पर्यन्त महाराज आरो आसुगै दं बबाग्रा आरो आसुगै दं थाम्फैजोंसा वारजागै दं जोंबो आरो वारजाग लायनाय बबायबाग्रा थांनाय এই অবস্থায় जों যত मुरा सिंह दफानि बर'ल प्रयोजने कीर्तन त्रां लायो जों तो साधु समाजनि बर' जों कीर्तन खालायो मानो हपं हपं आजाय दंगैनि जों आरो जाया नंयाख्लायनो महाराज भाई जों आरो दंलायनानै दिनै आं যত मुरा सिंह दफानि যত मुरा सिंह दङ मा साख्लाय मानि खालायखाता आबो যত मुरा सिंह दङ खा खेबै जों आरो मा थांलायनाय महाराजनि प्राण रक्षा खालायलायनाय चिनि प्राण जाते भविष्यतनि बागै सुज्जल अंथों এই कामना खालायनो आं मुरा सिंहनि अंगै साख्लाय खाता ताबो आंनि याग्रानि आंनि प्राक्तन जीएस सुनील मुरा सिंह बकिसु आबनो विस्तारित थानाय आंनि बुमुंबो सुनील मुरा सिंह हदा तुइफां मुरा सिंह दफा हामबाय इदियारनो मारें माने अर्थ के ताबु चिनि तुइफां साइखना रुखा जे लोकुसम बोबाग्रानि अ जे इमां नगै बतिनि अ लामाव माहिमका यग यावै नो माहिमका उपाय करै दफानि बांगै तिप्रासा बसुंनि बांगै के जदि तिप्रासा बसुंनि बांगै ब अमति हाइसाक थारै अमति जीवननि झुकी नावै सुदानु जदि ब आ जागा ओंखारमानो के जोंबो जों जत तिप्रासा बसुंनि बारबो अ जागाव आसुंनानि नांखा बनो सापर्ट खायनानि नांखा जों सीटीएस थेकेबो आबो कायसा प्रेस मीट रिखा जत दफानि तिप्रासा बसुंनि जत दफानि बारबो अ जागा पार्टिसिपेट खालायनाय आबो एकटा जों डिसिसन थांजाक दिनैखे जों मुरा सिंह हदानि तरफ थेके अ प्रेस मीट मा रिखा चिनि तुइफां साख्लाय रिखा जत लोकुसंनो अ जागा थांगै चिनि बोबाग्रानो साहाय्य खालायनानै अंथों एके मेनलि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन सांविधानिक जे राइट आ राइट नो तुई चुंजे ताबो बोबाग्रानो नगो ब ताबो पयला हयतो बैनार विभिन्न अर्गानाइजेशन विभिन्न सिविल सोसाइटी थेके आलादा आलादा भावे अब विभिन्न डिमांड चार्ट रिजाखा ताबो तिनी जे हांगार स्ट्राइक अ जागाव ब साख्लाय रिखा
आरो कोनो ত্রিপুরা মথা নিয়ে কংগ্রেস নিবিয়া অন্য কোনো পলিটিক্যাল পার্টি নিয়ে ব্যানারবো ও জায়গাও মাতলিয়া আর যত সিভিল সোসাইটি নি বড় ও জায়গাও পার্টিসিপেট খাইনাই আর কোনো আর ত্রিপুরা সানি বিসিঙ্গ মিনি অমো তঙ্গো কংগ্রেস তঙ্গো মিনি বিজেপি তঙ্গো तंगु ताई त्रिपुरा मथा आमते के आईपीएफ तिरो तंगु इनके आमते हाय पॉलिटिकल बैनर तंखांके सिविल सोसाइटी नि बरो थांगै मैया आरो विभिन्न रकम चिनी सोसाइटी तरफ थेकेबो कका साबो आबोनि कारणे जोंबो नायखा जे जों जौथभावे एकक जत त्रिपुरासा अ जागायाव प्रथम मानाय जायता एमता आमते हे एकटा लामा लामाव फायै जों चिनी जे थिनांनि जे वानसकमा त्रिपुरा सारंनि बबाग्रानि जे वानसकमा त्रिपुरा सारंनो बाहायके चिनी थिनांनि प्रजन बरनो तामखे हाताय हापुं क्लांबानाय बरनि डेभलपमेन्टनि बांगै तामखे बरक सामुं तांबानाय आबो तैबो ब्राइटनेस बरनि फ्यूचर फाइनानि बांगै बजे सामुं तांगै तंगो बजे चबा अंखारै तंगो आबोनि बांगै जों सिविल सोसाइटी नि बरौरक जत अ जागाव जों बनो सपोर्ट मारनाय आबो चिनी मरेल ड्यूटी जों नांखांके चिनी हदा तैफां तासिम साव आरो बनि सात काहामनि बांगै कायसा यज्ञनि व्यवस्था खायजाखा सनातन प्रथानु जगबो आरो आहत रोजाबनाय अलरेडी चेंखा आरो खपुं कीर्तनावनाय विभिन्न दफानि बरर थांबाय कीर्तन रखायनाय सुरिनाय बबाग्रानि बनि साग जाते कोनो देरायाते जेहेतु ब माइ तुइ चायाखैसो तंनाय आबोनि बांगै जों जतन चुगासुनो सानु लोकसुम अ जागाव चुगासुरु नाने उथन एके जों जारा नेतृत्व स्थानीय बरौरक बा हदानि नायकलनाय ददलरक बरब जागाव थांबै नायनाय एवं ताम अवस्था अब सिचुएशन बमते पर्याय तम चाक्षुष जोंबो नायनानि नांगौ अब हायके विभिन्न दफानि बरौरक नि नेतृत्वरक आरो सगैजाक अलरेडी तिनी 10टा बा 10:30 नि मध्य चिनी बबाग्रा बनि आरोनि अंखारका चिनी मुतायनो सुरिउई चंदीमातानो सुरिउई ब आरो अंखारै बनो ब आरो थांगै जे जागाव हाथाय कुचु आ जागाव जेटा व्यवस्था नाजागै दङ आरो आसुक जागनाय आरो हांगा स्ट्राइक खायनानि बांगै अ जागा थांगै बस अलरेडी सयका गोबां मा बरग आरो तिनि कुथुमका आबोनि बांगैनो जोंबो दफानि अंगै मुरासिं दफानि अंगै अकमनो साख्लायनानै मुजुगो जाते चिनी मुरासिंनि हतानि बरौरबो थांजाक अलरेडी मियाबो थांका तिनिबो थांबाय दङ ताइबो जारा थांनानै मुसुनाय बरबो थांनाय काजै चिनी जे थिनांनो जदि जों गाहाम फ्लाइति सानानि बांगै चिनी जे सांविधानिक जे मर्यादा जों माननानि कक आ चबावा जों ताबो जरा रुसिनाय एवं आरो जों ताबो याप्रि मा सेलायका एवं जतनु जों बुबाग्रानो चुबाचुरुनाय आं पाइथागो ताइ बेसि कक साया आबोनो कक जे चिनी त्रिपुरा सा दफानि ताबुक जे जन तुइदुलुइ दंगो आबो जत दफानि नो चिनी बुबाग्रा बनि सरि बनि आयु ब कल गंगैनो दंथन ब थांगैनो दंथन ब चिनी लगे बनि जे इमां इमां तुइ ब सक्सेस अवश्य सक्सेस होनाय बनि प्रचेष्टा से रकम नो दंगो इनके अ लामाव नो थांगै दंगो ताबुक जे खबर मानमारि मते जाय हो आसुनो कक इनके जों जतनो अ जागाव चुबाचुरुनाय हायसिक आबानो खुलुमगा।